हेलो फ्रेंड्स बरायबाय Gr.IV अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो रेडि जागासिनो दङ बेनो जाबाय अरेल टेस्ट क'क्राझार चिरां स' बेनिफ्राय मोनथाम जिल्लाया जोब्बाय जेरै नोंथांमोननि उदालगुरि बेनिफ्राय तामुलपुर आरो लोगोसे बाक्सा देन लास्ट डेट दिनै नोंथांमोननि Gr.III बेनि सायाव डिसकास खालामगोन आरो जायफ्रा Gr.IV अफिशियल यूट्यूब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो बेफोरबादि लेटेस्ट गभर्नमेन्ट जबनि सायाव आपडेट नोंथांमोना मोननो हागोन बेबो जाबाय बर' रावजों दा गोबाव खालामा जों थांनि अफिशियल वेबसाइटआव दा जों फैबाय अफिशियल वेबसाइटआव सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डनि आन्डाराव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना जेब्लायबो बेयाव भिजिट खालामबाय था जिखुनु जाया एडमिट फैगोन आरो लोगोसे अफिशियल नटिस बेयावनो नोंथांमोना मोनगोन आपकामिं बेनो जाबाय Gr.III स' आपकामिं Gr.III साख्रि बेयाव नोंथांमोना अफिशियल नटिसखौ मोनगोन जेब्ला फैयो मानो होनोबा जोंहा पर्टेला दायो मोनबाय नालाय CSBआव सिगां मोनाखैमोन बिनि थाखायनो जों गोबां प्रब्लेम्स मोनदोंमोन नटिसखौ मोननो नागिरामोन दा जोङो नेक्स्टआव मोननाय चान्सआ दङ मानो होनोबा जोंहा बेयाव मोनसे अपसन दङ नैबे गोजौनि मोनथाम सिनआ बेयाव क्लिक खालामबानो नटिस फैखायो बे नटिसआव क्लिक खालामबानो जोङो नेक्स्ट लेभेलाव रिजाल्ट जा एबा नोंथांमोननि साख्रि ओंखारनाय जा बेयावनो मोनजोबगोन आरो थ' बेखौ जों मोनथिग्रोबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि Gr.III स' Gr.III अनगयिं सोलिबाय थानाय नोंथांमोननि 372 भेकेन्सिस बिनि लास्ट डेटआ दिनै 25 नभेम्बर दिनै लास्ट डेट बेखायनो थाबैनो साबमिट खालामदो अफिसाव थांनानै दा पस्टजों हरबा थांला डाइरेक्ट थांनानै नोंथांमोना साबमिट खालामनांसिगोन दा बेखायनो खालामदो जायफ्रानोखि गोसो दङमोन खालामाखैमोन खालामना लादो IPOखौ नोंथांमोना मोजाङै नोंथांमोना नैबे अरिजिनेलखौनो हरनांगोन खायसे जेरेक्स हरदों जानांगौ बेनि थाखायनो नैबे Gr.IV एडमिटखौ मोननो हायासै खायसे दा बे थांबाय देन बेनिफ्राय एग्जाम माब्ला जाथावगौ दा जोङो खोनानाय बादिबा इलेक्सना एप्रिल मेआव जानाय चान्सआ दङ 2025आव बेबायदि गोबां सर्सनिफ्राय खोनादों थ' बिनि सिगां बिथांमोना एग्जाम कन्डाक्ट खालामनो हागौ आरो लोगोसे साख्रिबो होनो हागौ बेखौ जोङो दा एनालाइज खालामनानै लाथ'दों देन बेनिफ्राय Gr.IV रिसेन्टलि बाइबा टेस्ट गोबां सोलिदोंमोन बेनो जाबाय उदालगुरि तामुलपुर बाक्सायाव बे जोब्बाय देन बेनिफ्राय दायो जागायसिगोन 27 नभेम्बरनिफ्राय क'क्राझार बेनिफ्राय चिराङा जागायसिगोन आरो दा बेखायनो बयनिसिमबो Gr.IV फेमिलि मेम्बार्सफोरनि थाखाय अल द बेस्ट थाबाय जाहाथे मोजां नोंथांमोना नायो BTC नलेज आसाम नलेज बेनिफ्राय नेशनेल नलेजखौ नोंथांमोना प्लास इनक्लुडिं जिअ'ग्राफिखौ नोंथांमोना नायनो हागोन आरो बेखौनो सोंनाय चान्सआ दङ गोबां केन्डिडेट्सआ बुंनाय बायदिब्ला देन बेनिफ्राय नोंथांमोननिया एडमिटआ बेयाव नायदो जुदि एडमिटआ नोंथांमोना गांब्रै गांबा फैबाबो गांसेखौल' लादों बेबादि गोबां सर्सआव मोननाय जादों अके थ' बेखायनो गासैबो एडमिटखौ नोंथांमोना लांबानो जाबाय आरो नोङो खैथा एप्लाइ खालामदों बेयाव सिट थाखागोन बेयाव नोंथांमोना साइनखौ होनो दाबाव मोनथाम खालामदोंबा खनथाम नोंथांमोना साइनखौ होनांगोन जेब्ला नोंथांमोना डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामजायो दा डकुमेन्टस भेरिफिकेसन होनाय लोगो लोगो माखौ लादों फार्स्टआवनो एडमिट लादों बेनिफ्राय नोंथांमोननि ID प्रुफ आधार कार्ड लाबाय देन बेनिफ्राय जोबथा फरायनायनि लास्ट क्वालिफाइड नोंथांमोननि हमना ला डिग्रियानो जा HS जा एबा 10 पास जा HSLC जा नोंथांमोना बेखौ श' खालामनांगोन आरो लोगो लोगो एन्ट्रि खालामगोन आरो गोबांथार बेयाव पेनेल थायो दा बेयाव नोंथांमोना हमना ला ABCD थाबाय अके थ' नोंथांमोना ABCDआव जि गोग्लैदों रल नाम्बार वाइसआव नोंथांमोना बाव हाबहैबानो जाबाय देन नोंथांमोना बाइबा टेस्टखौ होनो हागोन आरो दा बेनो बुजिबाय देन बेनिफ्राय बेनिफ्राय रिजाल्टआ माब्ला मोनथागौ दा रिजाल्ट होनोबा जों हमना लानो हायो गभर्नमेन्टआ जायखिजाया मोजां दिनावहाय रिजाल्टखौ होनाय जायो जेरै गोबां हलिडे फैयोबा दा हमना ला जोंहा फैनो गोनां दङ बेनो जाबाय 2025 निउ इयार थ' निउ इयार फैनो गोनां दङ बिनि सिगां बिथांमोना किजानि रेडि दङबा बिथांमोना रिजाल्टखौ होगोन मानो होनोबा बाइबा टेस्टआव एग्जाम पेपार नायनाय गैया नालाय डाइरेक्ट बाइबा मार्क्सखौ लानानै बिथांमोना ड्राफ्ट लिस्ट खालामनानै जायनोखि मोजां क्वालिफाइड जाबाय बिथांमोनखौहाय डाइरेक्ट रिजाल्ट होनो हायो नालाय गासैबो CSBआव बेयाव सहैनाय लोगो लोगोनो आसा खालामनो हायो रिजाल्टआ जोंना लास्ट उइक हमना ला डिसेम्बराव नङाबा 1 तारिखनि सिगां बिथांमोना किजानि होनोबो हागौ नङाबा मागोनि दिनावबो बिथांमोना होनो हागौ जेरै 14 एबा 15 जानुवारियाव होनोबो हागौ नङाबा ख्रिस्टमासनि खाथियावबो होनो हागौ आरो दा जियानो जा नोंथांमोननि थाखाय बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय